हेलो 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 অলপ সাউন্ড বাড়াই দিব বাইরে একটু সাউন্ড বাড়াই দাও हेलो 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 चेक हेलो चेक हेलो चेक हेलो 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 चेक हेलो हेलो चेक हेलो चेक हेलो चेक हेलो चेक हेलो हेलो चेक हेलो चेक हेलो
खोला सालाला बागेको गौरङ खोला सालाला बागेको भनाइ माया मनैमा कल्पेको औठी हातैमा चुन्जेल समाता माया साथैमा औठी हातैमा चुन्जेल समाता औठी हातैमा चुन्जेल समाता माया साथैमा औठी हातैमा चुन्जेल समाता माया साथैमा औठी हातैमा चुन्जेल समाता माया साथैमा Thank you. অশেষ অশেষ ধন্যবাদ থাকিলে আমাৰ নেপালী নৃত্য দললৈ जोबोद जोबोद साबायखर बावनाय थाबाय जोंनि नेपाली मोसानाय हान्जानिसिम दानिया जोंनि गेजेराव এতিয়া আমি আমাৰ মাজত আমন্ত্रिত কৰিব বিচাৰিছো जोंनि गेजेराव हांख्रायनो नागिरदों जोंनिनो बयजोंबो अनसायजानाय जोंनि आब' सुलेखा बसुमतारी बयबो आखाइ खबनानै हो आब'निसिम जोंनि बर' जे देंखो मुलुगनि बुंनो थाङोबा रानिबो बुंजायो मेल'डि कुइन जों बुङो जोंनि बयजोंबो अनसायजानाय जोंनि मेडाम सुलेखा बसुमतारी बिथाङा जोंनि गेजेराव गावनि मेल'डि देंखोजों रोजाबनो थाखाय जों गोसो गोरबोजों हांख्रायहरबाय बयबो आखाइ खबनानै हो नोंथांमोन रायजोफोर जोंनि मेडाम सुलेखाया मेथाइ रोजाबनायनि सिगां जोंनि बे बानजाय आफाद बा जोंनि बे बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय मेडामखौ गांसे आर'नाइजों जोङो हांख्रायनानै लानो नागिरदों बयबो आखाइ खबनानै हो बिथाङानो जोंनि आब' सुलेखा बसुमतारी बयबो मोसागोन ना मोसाया मोसागोन दा खिन्थु दहाय जोंनि सासे आलासि दंमोन आलासिनि खावलायनाय दङमोन बिथाङा सोंदोंमोन सोर बे आलासिया होननानै आं बुंदोंमोन बिथाङा दङ सिगाङावनो मिथिगोन बेनो जाहैबाय जोंनिनो जोंनि बिटिसिनि सेक्रेटारि सार नरेन चन्द्र बसुमतारी बिथाङानो खावलायदोंमोन बे मेथाइखौ खननो थाखाय जोंनि आलायारन सावथुननि दिनै जोंनि बिटिआर सरकारजों लोगोसे वेस्ट बेंगलनि जोंनि कलकातानि बड' एस'सिएशनजों जयै खुंनाय बे बैसागु बिदाय फोरबोआव नुजाफैनाय गिबि सारियाव जिरायनाय बयबो आलासि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो अननाय बावहरबाय आं रावखौबो मुं मख'लिया समाबो खम नाथाय आंनि गोसोनिफ्राय आं थोजासे अननाय आरो खुलुमनायखौ बावहरगोन आरो नोंथांमोननि गाहाम हामलायगोन दा आङो बारा गोबाव रोजाबा आं दोंनै मेथाइ रोजाबगोन आं रोजाबनो सानदोंमोन गुबुन मेथाइ नाथाय जोंहा नरेन बसुमतारी आंखौ खावलायदों दा आं बिथांनि खावलायनायखौ आङो माबोरै
लाखिनो रोजाबनोथ' नाजादों आं रोजाबनायनोसै आलायारन सावथुननि मेथाइ बेनि उनाव बैसागु दोंसे रोजाबगोन आं आंनि उनाव गोबां रोजाबगिरिफोर दंबावो आंनि जुनियर बोथोराबो गाज्रि बेखायनो आं बारा गोबाव सम लालिया तबला टिउन खालामदों एसे टाइम लाबावो
आं बैसागु मेथाइ रोजाबनो लुबैदोंमोन गोमोथाव फंबाया सेरजा दामफाब्ला हामगौमोनबा थांखोथाय गोजानावसो दं नोंसोरल' रोजाबनोसै दे आंनि उनाव जुनियर आर्टिस्टफोर गोबां दं बेसारा बिसोरबो रोजाब मोनाखै मैयाबो आंखौथ' खोनाबाय थाखायो आरो रोजाबबायानो थाखायो आं बुरिलायलांबाय बोलोबो गैला गैया 12थासिम जाया मेडाम जोंहा बयबो थाग थियारिखा बयबो रेडिखा अडियेन्सनि डिमान्ड दङ नङा होमबा आदा मिनिमाम बाबो नै दोंब्रैनि खोथा फैबाय जों गोबाव समनिफ्राय हास्थायनानै थानाय मेडाम सुलेखानि जि देंखो आं टाइमखौबो नायनांगोन ना टाइमखौबो नायनांगोन गोबां सिंगारफोर दङ आच्छा माबाया गोमोथावा सेरजा फेंदों फ्रिउगुम दागुम बे गोमोथावानो मिउजिकखौ खालामदों दहायबो दामदों एबार बाथ्रा खिनिखौ रोजाबनो होनोसै आं फंसे बाथ्रा बुंनांगोन बेसिम सफैनायनि थाखाय फंबाय मनेस्वर दैमारिखौ साबायखर बावो आंनि फंबायनि बाथ्राखौ माब्लाबाबो दानाखै जेब्लानो लेंहरदों आं माने थालि थफ्ला लानानै खारखादों दिनैबो आङो बेसिम सफैनायनि थाखाय आं फंबाय मनेस्वरखौ आरोबाव खनसे साबायखर बावो मोसानो सुइटि दहाय मोसानो होननानै बुंदोंमोन बैसागु मोसानो फैदो मादै मोहिनी फै
सम लानो लुबैयासै दोंसे जोबथा मेथाइ मेडामा रोजाबोबा बयबो गोजोननाय मोनगोन बिनि उनाव जों बैसागुखौनो जामसै मडार्न बांसिन रोजाबोमोन दा दाथ' उपाय गैया बैसागु नालाय मडार्न खनग्राबाबो बैसागुखौ खनफानांगौ जायो जाबाय रेडी ओइ जबायदो थाराबो दाना दासो दे
जोबोद जोबोद साबायखर थाबाय जोंनिनो बयजोंबो अनजानाय जोंनि आब' सुलेखा बसुमतारीनिसिम दा जों फारि फारियै जोंनि मेथाइ रोजाबगिरि बिथांमोनखौ लाबोनो नागिरदों दा जोंनि गेजेराव जों लाबोनो नागिरदों दा बुराम ब्लक आदा बुराम ब्लक
बिदिनो फारि फारि जोंनि गेजेराव दंबावो गौतम ब्रह्म फुंजा बसुमतारी जोंनि आबै लाबथि रिता गुणबती आरो बेजों लोगोसे जोंनिनो नैबे कलकाता हालामनि जोंनि बे कलकाता हालामनिफ्राय खननो थाखाय गोसो गोरबोजों जोंनि गेजेराव नुजाफैदों मुक्ता नार्जारी लोगोसे अबिता खारजी लोगोसे बादल खारजी आरो दंबावो उज्जवल बसुमतारी आरो बेजों लोगोसे ইয়াৰ লগত আমাৰ লগত উপস্থিত আছে আমাৰ বিটিচিৰ সেক্ৰেটাৰী স্যার দিঠাকানন্দ হাজৰিকা তো আজি আমাৰ এই সাংস্কৃতিক অনুষ্ঠান শেষ হ'বলৈ নাযায় আমি সকলোৱে এনজয় কৰিম হয়নে নহয় কৰিম নে নাই ৰঞ্জনা ৰঞ্জিয়া Non stop masti. Yes sir, definitely non-stop masti. मैया अखा हादों जों रंजानो मोनाखै दिनै बोथोरा बिराद मोजां जों रंजाखागोन जाबाय बेखिनियावनो जों जोंनि आदा बुदां ब्लकखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लानो नागिरदों जोंनि सेक्रेटारि सार नरेन चन्द्र बसुमतारीखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय अबे आखाइ खबनाय हो दासो जासिगोन दा आदा बुदां ब्लकजों जाबाय जाबाय औ मोख्राफोर बायदि माबा ओरै खालामनाय बायदि मोनो आं मोनथिबाय दांफ्लां हरो दलरखौनो दोना जोंलाय लांलाय बैसागुफ्राव जायखिया आङो बयखौबो खुलुमबाय मान होबाय आरो ओमफ्राय अनबाय बैसागनि आगु दिन बैसागु बोसोरनि आगुन बैसागु बोसोरनि आगु दिन बैसागु दा बे गोदान बोसोराव बयबो गोख्रों गोग्गो देहा लालायनानै मोजां गोसो लालायनानै थांनानै थानो हाथोंसै बेखौनो इसोरनाव आर'ज गाबग्रोबाय ओमफ्राय बेबायदि आरोखि ओमफ्राय बयबो मोजाङै थांनानै थाथोंसै खासेव बादि थांनानै थालायथों बेखौनो हास्थायबाय आरोखि गथायब्ला आरोखि जायखिया दा मा खालामनो लाजिलाय लांबायबो आं मिथिबाय लेंबोआबा हामगौ नंदोंमोन आं मिथिबाय दिनै बैसो गैला बोरायबाय साननायलाय सानो जेब्ला बिदि रंजाबाजाव थाबाय थैनो गिगारो जेब्ला दुखु जाबाय सल्भ खालामनो हाया हाजाबाय गोसोआव प्रब्लेमफोरखौ थैनो गोसो जायो खम जारला दा थैनायखौ जों साखिनायनोबो हाया जाहैबाय साखिनाय जायै जिनिससो जाहैबाय जेरैबो जारला आरोखि दा मा बुंनानै मा गोरोंबावनो आरोखि दा आङो खननोसै जानायाथ' जाखाथारला आङो दा बुदां बुलबा सोबखोन दा खुसेर बादि जाखाथारबाय एकदम गैखाथारला थेवबो बुंनायखाय खननोसै आरोखि ओमफ्राय आं दोंनैल' खनसिगोन समायाबो गैला आंनि उनावनो आरो गोथावनिफ्राय गोथाव जालांगोन बादि आं सानदों गौतम ब्रह्म दं ओमफ्राय सोरबा ब्रह्म दं बिदि आरोखि मोजां मोजां जालांगोन सोरनाबा सोरनाबाथ' खननाया बिराद मोजां मिथिबाय थानफुरा बादि थाफ्लियानो थानफुरा बादि मोसाखायो मिथिबाय मालाय बिराद गोथाव जायो दा आंना बिदि थाफ्लि गैया खनलांसैलां आं बर' गोजा बुंबाय गाज्रि दा मोनसे मिथिबाय बर'नि बैसागु नालाय सबायजों संनाय साम' दङ नोंनि खावलायाव सना नोंनि खावलाया खेमथा दे
सबायजों संनाय साम' दङ नोंनि खावलायाव सना नोंनि खावलायाव सोबनो लुबैदों आङो सोबनो लुबैदों जानो लुबैदों आङो जानो लुबैदों सबायजों संनाय साम' दङ नोंनि खावलायाव सना नोंनि खावलायाव सोबनो लुबैदों आङो सोबनो लुबैदों जानो लुबैदों आङो जानो लुबैदों लांनो नागिरबाबो लांजायानो खुरनो नागिरबाबो खुरजायानो लांनो नागिरबाबो लांजायानो खुरनो नागिरबाबो खुरजायानो अमा गोथां बायदि मोनबाय आङो नोंखौला अमा गोथां बायदि मोनबाय आङो नोंखौला सबायजों संनाय साम' दङ नोंनि खावलायाव सना नोंनि खावलायाव सोबनो लुबैदों आङो सोबनो लुबैदों जानो लुबैदों आङो जानो लुबैदों सबायजों संनाय साम' दङ नोंनि खावलायाव सना नोंनि खावलायाव सोबनो लुबैदों आङो सोबनो लुबैदों जानो लुबैदों आङो जानो लुबैदों सोबनो लुबैदों आङो सोबनो लुबैदों जानो लुबैदों आङो जानो लुबैदों र' एसे मोसाबावनोसै खेबसेयाव दोंसे माबा बावनोसैलां बोरै जाखोब्रा आदा र' बे माबिलाय र' माबाफोर लाभ लेटारसो नामाब्रा आदाब्लाय हा लाभ लेटारसो नामामोनलाय माबा चेक होफैदों सोरबा माबानोबा होनोबा होफैबानो जायो जायखिया आङो बैसागुखौ फालिनांगौ फालिनाया नंगौ खिन्थु आंना फालिनाया थिग जाया माबाना आंनि हिन्जावना आरोखि बिराद जौ लोङो जाहैबाय गोबा गुलायनायबो जादों बेखायनो रागा जोंनाय जादों बेखौनो माबानोसै आं आरिनोसै आं औ दा खिथाफ्लांनायसो जाबाय हिन्जाव दं होननानै ओरैनोबा माबाबावनो माबानो नागिरदोंमोन आं बेंगलनिफ्राय सासे माबानानै आरिनो मोनबावबा मोजां जायो दा जायखिया हागोनब्रा र' हनै माथा फाग्लिया जौ फेबाय लाजिथारबाय आङो लाजिथारबाय हनै माथा फाग्लिया गोबाजोब्बाय